लाइमोन थुनलाइगिरि सानैसोआवनो फंबाय बर' इयुन साहित्यकारिनि बान्था मोनगिरि बिथांनि गुदि सिनायथिखौ मोननो थाखाय खावलायदों। खुलुमबाय, आंनि मुङा अमर बर'। आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानारि ओनसोलनि साहाथिया खुसि गामिनि सासे लाइमोन। आंनि जोनोमा 1994आवमोन। बिनि उनाव आङो आंनि गुदि फरायसालिखौ गामिनिनो फेन्सार स्कुल बेवहाय फरायदोंमोन। बिनि उनाव आङो डिग्रीखौ टंला कलेजावहाय खालामदों। बिनि उनाव आंनि मास्टार्स डिग्रीखौ आङो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव खालामदों। बिनि उनाव आं आथिखालाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियावनो बर' बिफानावहाय PhD खालामगासिनो दङ दासिमबो। आरो आंनि हबि होनोबा आङो बिदिनो लिरनाय फरायनाय बेखौनो आङो सानो। आंनि सिनायथिया बेखिनियानो। बेजों गावखौ स्टाब्लिश खालामनायजों लोगोसे मुलुग दरखङाव मोखां दिन्थिहैनायनि मोनसे मोजां प्लेटफर्म। बे प्लेटफर्मखौ बिथाङा माबायदि बासिना लाखो? अनेक खामानि दङमोन, किन्तु बिथाङा बे मोनसे प्लेटफर्मखौ बासिना लाबाय। आरो बेनि गेजेरजों दिनैसिम बिथाङा गावखौ सासे थुनलाइगिरि महरै गायसनना लानो हाबाय। दा बिनि आन्दोनि जारिमिनखौ जों एसे मिथियो। गोजोननाय थाबाय। आंनि थुनलाइनि जारनि होनोब्ला आङो एसेबां हेब्रेबाबो नङा। आं लिरनायाव आखाइ होनो होनोब्ला हाई स्कुल लेभेलनिफ्राय एसे एनै लिरदों। नाथाय बेबायदि लिरगिरि जानायनि थाखाय नङामोन। मानो होनबा जास्ट मानसिनि गोसोआ दसेनो सुखु, दसेनो दुखु, दसेनो रंजानाय, दसेनो गाबनाय मिनिनाय गोबां सानस्रिफोरा जाखाङो। बेबायदिखौ आङो जास्ट गिबियाव आङो माने एसे एनै लिरलांदोंमोन। बेजों लोगोसे आङो डायरि मेइनटेइन खालामदोंमोन आरोखि। डायरि माने सानसेनि हाबाफारिखौ आं मा मावखो, मा मावाखै, दिनै मा जाखो, बहा थांनाय, बेबायदिखौ आङो माने डायरि महरै लिरदोंमोन। नाथाय आङो लिरनायाव माने बा लिरगिरि जानो होननानै बिदिबो लिराखैमोन। बेनि उनाव आङो डिग्री फरायबाय थानाय समाव बिदिनो एसे एनै लिरदों। बिनि उनाव आंहा मोनसे फिजिकेलि चेलेन्ज फैदोंमोन, माने देहायारि जेंना। नङाब्ला आंनि गुबै थांखिया आलादामोन। आङो सासे NSD-आव थांनो जोबोद गोसोमोन आरोखि सिगांहाय। बेनिफ्राय आङो गेलेनायावबो एसे गोसो होयोमोन, फुटबलावबो। बेबायदिखौ मोजां मोनसिनोमोन। नाथाय देहायारि माखासे उसुबिदानि थाखाय आङो माने बेफोरथिं हायाखिसै, गेलेनायथिंबो आं हायाखिसै। बेखायनो सानबाय आं मा खालामनांगौ बिदिब्ला? आंथ' खारनोबो हानाय नंला। आं NSD-आव थांनो हानाय आंहा गुनबो माने गैलिया आरोखि। बेयाव थांनो थाखाय नाटकनि, ड्रामानि, सिनेमानि माबा माबि गोबां गुन आरो मिथिनो गोनां खालामनाय माबोरै थानांगौ। आं बेफोरखौ दोनथ'नानै सासे मोजां फुटबल गेलेगिरिबोथ' जानो हाखानाय नंला। बेखायनो आङो जायखिजाया जेरैखि जाया आं माबा मोनसे खालामनांगोन। आरो आं बुंखांबाय
डायरि मेनटेन खालामदोंमोन बेबायदि डायरि लिरबाय थानायनि गेजेरजों बा बिदिनो माबेबा खन्थाइ सुंद' सल' मोनसे मोननै बिदिनो आङो लिरलांनो नाजादोंमोन बेनिफ्राय आं गावनो लिरनानै गावनो लाजियोमोन आरोखि नायनो जायाखै खोमा होननानै ओमफ्राय बिसिनानै गारनाय जायोमोन बेबायदि लिरबिदांफोरखौ आरो बिदिनो जोंनियावथ' साहित्य सभायानो होन एबसुआनो होन जोंनि बाथौ गौथुमानो होन बोसोरारि जथुम्माफोर जायो बेफोराव लिरबिदांफोर हरनो हायो जोंहा खाबु दं बेफोरबायदियावबो आङो एखनबा हरगोन हरा बिदि जायोमोन आंनि लिरनाया जायाखै खोमा होननानै बेनिफ्राय लासै लासै आं बिदिनो हरदावदों बेनिफ्राय आङो रादाब बिलाइ दा सेन्टिनेल इंराजि रादाब बिलाइ जोंहा सासे आदाया जोंहा मादै मोनानि आदा जायो बे आदाया निउस पेपार फरायोमोन बेवहाय एभ्रि फ्राइडेआव बर'नि मोनसे पेज फैयोमोन आरोखि दा सेन्टिनेलआ जाहैबाय इंराजि निउस पेपार बेवहाय एभ्रि फ्राइडे बेहाय बर' माने नर्थ इस्टनि रिजनेल लेंगुवेजफोर जेरैबायदि असमिया बांला बर' बेबायदि माने रावजोंबो पेज मोनसे ना मोननै फैखायो आरोखि एडिसनेल पेज हिसाबै दा सेन्टिनेलआव बेयावबो आङो गेजेर गेजेर हरदों आरोखि आंनि लिरबिदांफोरखौ खन्थाइफोरखौ बेवहाय साफायजानायनि उनाव एसे गोसोखौ गोजोननाय मोनो जायो खोमा बिदि आरोखि नङाबाथ' आंनि लिरनाया जाथारा होननानै आङो बिसिनानै गारोमोन आरोखि आरो बिदिनो बै बाथौ गौथुमनियानो आनसलिकनि डिस्ट्रिक्टनि साहित्य सभानियानो होन एबसुनियानो बेबायदि लिरबिदांफोराव हरबाय कलेजनि मेगाजिनफोराव हरबाय बेयाव हरै हरै एसे गावखौनो जायो खोमा बिदि सानबाय आरोखि नङाबा गिबियाव आङो जायो होननानै आङो गावनो डाउट जायोमोन आरोखि खारन रावबो सुबुङा माबा मोनसे आयदायावनो लिरनायानो गेलेनायावनो मेथाइ खननायावनो गोरों जानानै फैखाया बे हिसाबै आं बिदिनो दिनै लिरदाव गाबोन लिरदाव बिदि लिरै लिरै नैबे समसिम सफैबाय होननानै बुंनो हायो आरो नाजागासिनो दङ आरो बे नाजानाया थाबाय थागोन दासिम गांबेसे गाव सुजुनाय लेखा दिहुननाय जादों बिदि बांद्राय आङो गाव सुजुनाय लेखा दिहुनाखैबाबो आं गामियाव दासिम खन्थाइ बिजाब दिहुनो आरो गुबुन गुबुन मेगाजिनफोरनि चिफ एडिटर हिसाबै खामानि मावबोदों आरो गावनि आंनि कालेक्सन खन्थाइ बिजाब आं गामियाव खालामबोगासिनो मुंखौ बुंदों आङो गिबियाव 2019 मायथाइयावहाय होबथाजानाय मिजिंफोरनि सिमां बे गांसे खन्थाइ बिजाब बेखौ आङो दिहुनदोंमोन नैथिया आङो 2023 मायथाइयावहाय आं उसुर होननाय खन्थाइ बिजाब बे खन्थाइ बिजाबखौ आङो सेबखांनानै दिहुनदों बेयावनो बान्थाया नांगौ दं बेयावनो आं उसुरावनो बोरैबा बोरैबा बान्थाया नांगौ आरो जोबोद साबायखर गांनै एटेम्प खालामदोंमोन गांसेयाव नांबाय आरो साबायखर थाबाय बिनिनो आरो खन्थाइफोरा जों मिथिलांबाय थागोन नोंथांमोना मोजाङै मिथिगौ जेनेबा सानस्रि बिथाङा फरायनाय समाव डिग्री लेभेलाव बिनि सोमोन्दै साबजेक्ट गैयामोन जानो हागौ इन्टारप्रिनेरशिप फेल'शिप बेफोरनि सोमोन्दै खिन्थु दायो ओरैबायदि खालामबाय इउजिआव आन्दार ग्रेजुएट कर्सआवहा नोङो डिग्री फार्स्ट सेमिस्टार फरायनायनिफ्रायनो इन्टारप्रिनेरशिपनि माबाखौ मोनगोन आरो साबजेक्ट मोनगोन फेल'शिपनि साबजेक्टफोराखौ मिथिलांगोन स्किल डेभेलपमेन्टनि खोथाफोराखौ एक्सट्रा कर्स जाबाय आरो भेलिडेसननि बाथ्राखौ मिथिगोन दा आरो दिनै जेनेबा जों प्रेक्टिकेलखौ मिथिबाय आरो जायफोरा फरायगासिनो दङ बिथांमोना थिउरिटिकेलि मिथिलांबाय दा बेयो मोनसे मुलाम्फा होननानै आं सानो आरो मिथिबावगोन बिथांनिफ्राय बिथाङा सासे ससियेल वर्कार गोबां बिथिङाव दावबायनानै गोबां मोगा मोगि जानाय बिसोर बिथांनियाव गोबां बाथ्रा दंबायो बेखौ मिथिगोन जोङो अमर बिथांनिफ्राय मोननैसो बाथ्रा मिथिबावनोसै जे
थुनलाइ सोरजिनानै बा थुनलाइ फोथाराव फैनानै जोङो गोबां गोदान मोखां आरो गोदान जायगा जों मोननो हायो नङा होमबा थुनलाइगिरि जानाया बे मोनसे मुलाम्फा नोङो गुबुन गुबुन जायगायाव थांनो मोनो गुबुन गुबुन गोदान गोदान मानसिफोरजों मोगा मोगि जानो मोजां मोनो बेनि बेनि मानसिफोरजों गोरों गोरों मानसिफोरजों सिनायजानायनि खाबु मोनो दा बेबायदि खाबु निस्सय जोंहा बर' बिफानाव मोनदों साहित्य गागिरि जानानै गोबां प्रग्राम बिथाङा खालामदों जानांगौ दा बेफोरनि सोमोन्दै एसे फोरमायथिनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे बिथाङा एवार्डनि मोननाय साहित्य अकादेमि एवार्डनि मोननाय जि आं असुर खन्थाइ बे आं असुर खन्थाइनि मिनिं बेखौ एसे बेखेवनो थाखाय आं बिथांखौ फोरमायबाय आरो जुदि लोगोआवनो दंखायोबा खनसेयावनो बिथांखौ रायज्लायनायथिं लाबोनोसै बिथांनिफ्राय खन्थाइनि एसेबां खोनासंनो थाखाय होनखाबाय थुनलाइया जाहैबाय जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव जाबाय थानाय जों जाथायफोरखौ जों बेवहाय बेरखांहोनो हायो मानसिनि लाइफआव गोबां जेंना जेंसि हेंथा हेंसि मोगा मोगि जानो गोनां जायो बेफोर बाथ्रायानो थुनलाइयाव बेरखाङो दहायनो बुंखादों जोंहा सामलायगिरिया थुनलाइया हारिनि सानस्रि होननानै बुंदों एखनबा आयना होननानै बुंदों बे थुनलाइनि गेजेरजों जों लिरगिरिल' नङा फरायगिरिफोराबो गोबां मुलाम्फा मोननो हायो जों दिनै थुनलाइ फरायनानै बेयावहाय फिक्सन नन फिक्सन सल' रायथाइ बा दावबायनाय जायखिजाया आयदायाव जा बेखौ फरायनानै जों मुलुगनि गियानखौ मोननो हायो दिनै मुलुगाव थुनलाइया ओरैबायदि गोजौ थाखोआव दं मुलुगनि थुनलाइया दा सासे मानसिया बै बबेबा गोजान जायगायाव थाङालासेनो बा इउरप आमेरिका बेफोरबायदियाव थाङालासेनो जों थुनलाइनि गेजेरजों फरायनायनि गेजेरजों बैफोरनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो बे थुनलाइनि गेजेरजोंनो गोदोनि बा सोरबा गेदेमा सुबुंनि जिउ खौरां बिनि बाय'ग्राफिफोरखौ जों फरायनानै बिथांमोननि मावनाय दांनाय गासै बेफोरखौ जोङो मिथिनो मोनो दा दासिम जोंनि गेजेराव गोबां थुनलाइ दङ दा बेबायदियाव बयबो मोनसे समावथ' जोंहा लेखा फरायानो माने मा होनगोन जों जायखिजाया माबा मोनसे मुलुगनि गियान माबा मोनसे आयदाखौ जोङो सोलोंनो गोनां जायोब्ला लेखा बा थुनलाइ बिजाबफोरनिफ्राय जायोमोन आथिखालावसो इन्टारनेटनि मुगायाव गोनोखोनि मुगायाव बेफोरखौ जोङो मबाइल बा इन्टारनेट कम्पिउटारनि गेजेरजों मोनो बेबायदि दा बेबायदि थुनलाइनि गेजेरजों दावबायनो हानायनिबो खाबु दङ खाबु मोननो हायो मुलुग थुनलाइनि गेजेराव माने मुलुगनाङारि जगाजग खालामनो हानाय खाबुफोर दङ मानो होनबा थुनलाइया सिमा गैया बेखौ बयबो मिथिनाया मोजां दिनै हारि हादर बेफोर सिमा थानो हागौ नाथाय एक्जेक्ट ओंथिजों बुंनो थाङोब्ला थुनलाइया माने सिमा गैया आरोखि बे थुनलाइया सिमा गैयाजों लोगोसे गुवार जोंनि बे मुलुग बे गासैजोंबो माने मोनसेया मोनसेजों सोनारलायनानै थायो ट्रेन्सलेसननि गेजेरजोंआनो जा बा क्रिएटिभ राइटिंनि गेजेरजोंआनो जा आथिखालाव गोबां जार्नेल्सफोर दङ स्कपासफोर दङ बेफोराव फरायनानै आर्टिकेल्स फरायनानै जोङो मोनसे मुलुगखौ बे थुनलाइनि गेजेराव लानो हायो आरोखि जियानो जा साहित्य एकाडेमियाबो बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर लायो
गुबुन गुबुन इउरप हादरफ्राव दावबायनाय गुबुन गुबुनफ्राव थांनानै लिटारेरि एक्सेन्स थुनलाइनि बिथिङाव माने मा होनना बुङो बेखौ सोलायलायनाय बा मोनथिनो दावबायनाय बेबायदि माने खाबु लानो हायो आरोखि साहित्य एकाडेमिया बेबायदि हाबाफारिफोरखौ लायो आरो जों बर'फोरनि गेजेरावबो गोबां थुनलाइनि हाबाफारिफोर जों लानाय नुनो मोनदों जेरैबायदि जोंहा बर' साहित्य सभायाबो थुनलाइ मेल लायो आरो थांनाय बिटिआर गभर्नमेन्टआबो लिटारेरि फेस्ट होननाय थुनलाइ जों क'क्राझाराव मोनदों आरो बिदिनो जोंहा साहित्य एकाडेमियाव लेटार फेस्टिभेल होननाय प्रग्राम खालामो आरोखि बेयाव गुबुन गुबुन मुलुगनि थुनलाइगिरिफ्रा बाहागो लायो बेफोरबायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों माने थुनलाइनि गियान सोलोंनायजों लोगोसे हारि माहारि राव थुनलाइ बेफोरो मा जगाजग जालायनो खाबु मोननो हायो आरोखि दा आं असुर खन्थाइ औ आं असुर खन्थाइनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला बे एक्सुअलि बे खन्थाइ बिजाबखौ आङो समाजनि समाजखान्थि राजखान्थि माहारियारि बेखौनो बिथा खालामनानै लिरनाय खन्थाइ बिजाब बेजों लोगोसे आं असुर होनाय टाइटेलखौ आङो जोंनि माखासे हिन्दु माने मिथ एबा इपिक्स सल'न्थाइमा होननानै बुङो जायखौ बेफोरनिफ्राय एसे बिथा खालामनानै आं बै बिजाब माने बै खन्थाइखौ लिरदोंमोन बुंनो थाङोब्ला ओरैबायदि जागोन महाभारत बिदिनो बे पुराण गुबुन गुबुन जोंहा धोरोम ग्रन्थ बा इपिकफोर मोननो हायो सल'न्थाइमाफोर बैफोरबायदि लेखायाव बैफोरबायदि बिजाबाव मंगलियान फोलेरनि सुबुंफोरखौ असुर दानब लेस किरात बायदि बायदि बिमुंजों सोंखारिनो बेबायदिखौ आं बा नोंथांमोनाबो हाइ स्कुल लेभेलनिफ्रायनो फरायनाय मोनदों जे मंगलियान फोलेरनि एबा जों मंगलियान फोलेर होनबाथ' जों बर'फोरानो जायो नङा होमबा बिदिनो असुर दानब होननानै मुं थिसननाय खालामनाय जों मोनदों जों बैफोर माने सल'न्थाइमाफोराव आरोखि दा बेयाव आं गाबखांनाय फैबाय जोंबोथ' फरायनो मोनो बेफोरखौ जों थोंजोङै बे पुराण महाभारतखौ फरायाखैब्लाबो बै गोबां रायथाइफोराव जों फरायना मोनदों जे बेबायदि दा बेबायदियावहाय आंहा गाबखांनाय फैदों जों असुरानो जाथों दे ना जोंबो हारि हिसाबै मानसि हिसाबै थांना थानो लुबैयो नंगौ असुरानो होनथों लेसानो होनथों जेयानो होनथों जोंबो बर' होननानै बर' सोदोबाथ' जोंहा उनावसो फैनाय ना 1846आव जेब्ला बि.एन. सतचर साहाबा लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डिया बे माने सार्भे लेखाखौ बानायनायनि उनावसो बर' सोदोबखौ बिथाङा गिबि बाहायजेनदों बिनि उनावसो बर' जोंनि सोदोब जों बर' होननानै गाबज्रिजेनदों दा बिनि सिगाङावथ' जोंहा आं होनखाबाय असुर मेलेस दानब होननानै बेबायदि थाखाय गाबखांनाय फैदोंमोन आरोखि थिग बिदिनो बिथांमोना मिथिगोन दाखालियावसो जोंहा दुर्गा फुजा जानानै थांबाय जोंनि गोबां बर'फोरा लोब लोब फुजा नायनो थाङो ना मेला नायनो थाङो सोरबाया खुलुमनोबो थांबावो इभेन्ट ना आरो सोरबाया बेरायनो थाङो दा जोंहा गावनि आंगो धोरोम बाथौ धोरोम दंखायो हिसाबै ना दा बैयाव आं मा बुंनो नागिरदों दुर्गा फुजानि सोमोन्दै आं बेवहाय खन्थाइयाव सोनांगोन दै बे खन्थाइयाव बे दुर्गा फुजानि सोमोन्दै माने गुसुं मोनसे मोननै सिनजानोसै आरोखि बै दुर्गा फुजायाव नायनाय मुसुखाखौ नाय आरो बै मुसुखायाव सोरखौ बेवहाय फोजोबस्रांनो नागिरदों मिथिगौना मिथिया नोंथांमोना बै फोजोबग्रायाथ' जोंहा देवताया जाहैबाय दुर्गा देबि नङा होमबा? 你要咱们日常那个是都，我是
जों जायखौ महिषासुर होननानै जोङो लेखाफोराव मोनो नङा होमबा? दा बेयाव साननानै नायदो बै समनिफ्रायनो जारिमिनारि सिगां समनिफ्रायनो मिथ माइथ'लजिकेलि जों बेबायदि बाथ्राखौ जों मोनबोदों आरोखि। दा बेफोरखौ नुनानै आङो गाबखांनाय फैदों आरोखि। नंगौ थारैनो जोङो गुबुन जौगा हारि आरोखि बा मोनजात होननानैबो बुंनो हायो जौगा हारि बिसोरो लैलैसिसि खालामनानै दिनैसिम जोंनि गेजेराव बेबायदि खालामजानाया थाराखै। जोंनिबो माने एम्फौ जाग्रा ना एम्फौ एनला जाग्रा हाग्रा बंग्रा जाग्रा होननानै जों बिसोरनि खालामनो नागिरो। बेबायदियाव आंहा माने गाबखांनाय फैनानै बेबायदि सल'खौ खन्थाइखौ आङो रनसायनाय जादोंमोन आरोखि। उसुरनि जोनोम आरो उसुरनि खन्थाइनि जोनोमा बेबायदिनो थिग दङ। जोङो उसुर खन्थाइनि बागै एसे मिथिबाय माबायदि सानस्रि नोंथाङा उसुर सोदोबखौ होनानै मोनसे खन्थाइ पेसेन्सआ बाङो धैर्य होनाया जों गुबुन खामानि मावनायनिख्रुइ लेखा फरायनो गांसे लेखाखौ मोजाङै जिरायखांनानै फरायोबा पेसेन्सआ बाङो। ओंखायनो आं बुङो सासे गाज्रि लोगोजों लोगो जानायनिख्रुइ गांसे मोजां लेखाजों लोगो जा ओरैबायदि पेसेन्स बांगोन। बेखायनो जेब्लायबो न'आव मा खालाम लाइब्रेरि सेटआप खालाम। मिथिबाय? खनसे बुंबावदो माने साफ्रोमबो फरायसाफोरा जोंनि लाइमोनफोरा न'आव लाइब्रेरि सेटआप खालाम माने लाइब्रेरि बानाय। दिनै हाया गाबोन हाया दिनै गांसे लेखाजों लाइब्रेरि जागायजेन बिनि उनाव नों माने सम जाजासिम नोंनि जिउ थाजासिम नोङो गांसे खालामनानै नोंनि लाइब्रेरिया ओरैबायदि धोनि जागोन आरो बे लाइब्रेरिनि गेजेरजों नोङो मा गुबुनफोरनोबो गियान होनो हानाय जागोन। ओंखायनो माने गावबा गाव माने लाइब्रेरि सेटआप खालाम। खिन्थु जोंनि लाइमोनफोरा मा जायो स्पेसियेलि हौवासाफोरा लाइब्रेरि सेटआप खालामनायनि सोलाय जोंहा मा मबाइलनि इन्टारनेटनि मिडियानि ससियेल मिडियानि सेटआप खालामो। सोरबा सोरबायाथ' आरो मा बुलायनाय गावलायनाय पाबजिनि सेटआप खालामो नङा होमबा? बेबायदि गारनानै लाइब्रेरि सेटआप खालाम। अब्लानो मा माने गोबां गियान मोनगोन आरो फरायोब्ला बुंबाय फरायोब्ला पेसेन्स बाङो आरो जेसेनो फरायगोन एसेबांनो मा गियानि जागोन। जेसेनो सोलोंगोन मेलेमा राफोद जागोन। जेसेनो हुदा सर' खालामगोन नों गोरों जागोन। मानो होनबा नैबे फरायसा समाव लाइमोन समाव बयनिबो खर' मेलेमफोरा माने साफा लेखा गांसे लेखा बिलाइ बायदि गुफुर लेखा बिलाइ बायदि बेवहाय मोजां गुनफोरखौसो मोजां खामानिफोर माने मावनाय दांनाय फरायनाय लिरनाय जिउनि थांखिखौ लानानै बै लेखा बिलाइयाव मा खालाम सोलाङाखै। मा लेखा बिलाइ गावनि माने बै साफा गुफुर लेखा बिलाइ बायदि गोसोआवसो गाज्रि गोसो नङा। मानो होनबा बेयाव जुदि गाज्रि दाग फोनांगौबा बे गाज्रि जागोन। मोजां खामानि मावबा मोजां दाग फोनांब्ला मोजां जागोन। आरो बेखौ खावलायबावो आङो जोंनि लाइमोनफोरा थांखि थानांगोन। ग्रेड एम होननानै बुङो जायखौ थांखि थानांगोन। उन्दै समनिफ्रायनो बा स्कुलिं लाइफनिफ्रायनो सासे सुबुङा बा सासे लाइमोना थांखि गैयाब्ला बैथा गैयिया बायदि जायो। जेथिंबो हाबहैयो बिथिंबो बुजालांगोन। मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि माने लामाथिं थांगोन आरोखि। ओंखायनो नैबे लाइमोन समावथ' ओरैबायदि जोंहा मा सातजारलानि सम जोङो लेखाफोराव मोनखादों। बारहुंखा सातजारलानि सम बेयावनो माब्लाबा दुखु खस्थ' बेयावनो माबा माबि हेंथा हेंसि ना मटर नांगौ गारि नांगौ मबाइल नांगौ बहाबा माने गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि जेंना थाखा फैसानि जेंना नङा होमबा? बेफोरबायदिखौ स्राब गारनानै थांखिखौ फार्स्ट ला। थांखि थायोब्ला नों जिउआव साक्सेसफुल जानो हागोन आरो थांखि गैयाब्ला बैथा गैयि दिङा बायदि जागोन। जेथिं थांनो बारा बिथिं थांगोन। ओंखायनो लाइफआव मोनसे गेदेर थांखि ला। बेखायनो आगोल खालामा बुंदोंमोन गेदेर थांखि आरो थैंक इउ। आं फंसेल' बाथ्रा बुंगोन ओमफ्राय गेदेर थांखि थानायनि उनाव जोंहा गेदेर हाजिरा जानांगोन। आरो बेयाव जोंहा आइडियानोखा माने अलंबार गाननानै सिनायनाय। आं बुङो
अलंबार नोंसोर गाननो नाङा नोंसोर साफा साफा अलंबार गाननो नाजा गोजोन्थों गोजोन्थों।